थाद'नाय गैयै अखा हानायनि जाउनाव निसिमा बियाब सिंनि नैबे सिसुबारि गामियाव दैबानाजों लोमजाना सिलिंखार जानाय न'खरनि दिनै बिपिएफ हानजानिफ्राय अनसुंथाइ होबाय मा फोरमायगोन नोंथाङा? गिबियाव जोंनि हाग्रामा सारखौ धन्यबाद होनांगोन। दिनै जोंनि बे निसिमायाव बुंनो थाङोब्ला सारिगिदिं दैजोंनो बेंखन जानाय। दा बेबायदि नैबे सिसुबारि गामिया खानामाख्रा दैजों बे नागारि जिथु दै अखा हाबाय थानायनि जाहोनाव सिसुबारि खैला मैला बिसिडिसिनि सिङाव सिसुबारि होननाय गामिनि 14 न'खर बिथांमोना न'खौबो माबानो बिसोरो न'नि थिंफोरखौबो दिखुना लाबोस्लाबनोबो हायै अबस्थायाव बिथांमोना गोग्लैनानै दिनै नैबे सिसुबारि नारायणपुर एलपि स्कुलाव बिथांमोना दिनै थाफैनो गोनां जाबाय। दा दुखुनांथाव दिनै बिथांमोननि जे गथ' गथाय आरो बिथांमोननि जिथु हा हु बारि बागान बिथांमोना नागारनानै दिनै रिलिफ थानो गोनां जाबाय। दा बे हिसाबै दिनै हाग्रामा सारनि बिथोन बायदियै जोंनि 16 नं निसिमा समस्तिनि MCLA सार बिथांनि नाजानायाव दिनै बे सिलिंखार जानांनाय जुदि 14 न'खर बिसोरनि थाखाय माखासे अनसुंथाइ दिनैहाय दैथायहरदों। दा बेखौ लानानै जों ब्लकनि आरो BCDC चेयारमेन जोङो जयै दिनै बिथांमोननो बे अनसुंथाइफोरखौ जों रानफैदों। दा बेवहाय दङ तिरपाल गांसे, बेनिफ्राय माइरं, बेनिफ्राय दखना, गामसा, साथा आरो ब्लाउस, बेनिफ्राय थाव, सामब्राम बानलु, मैगं बेबायदि दिनै बिथांमोननो खैथा दिन सलिथ'नो आन्था दिनै बेखौहाय बिथांमोननो जों राननानै होफैबाय।